खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनो बावहरनाय थाबाय। जों गासैबो इसोरखौ सिबियो, गासैबो बयनिबो निजा निजा किसुमान रुल्स दङ, बै हिसाबै जोङो इसोरखौ सिबियो। नाथाय किसुमान जोंनि इन्डियायाव ओरैबायदि माने अन्धबिश्वास दङ जे बिथांमोना सानो जे गावनि सिगाङाव बा गावनि मोखाङाव माबोरै इसोरा नुजाफैगोन, बेफोरनिनो माबाफोर बिसोरो माने जादु मन्त्रआनो जाथे बा सिबिनायखौनो जाथे बेफोरबायदि खामानि बिथांमोना मावबाय थायो। नाथाय दिनै साननैसो सिगां जालांनाय जाथाय नोंथांमोना बिखौ ससियेल मिडियायाव बा इन्टारनेटाव सार्च खालामबाबो मोनगोन आरो सोरबाफोर ओरैनोबो मोनखादों, मानोना भाइरेल जाबाबो गासै जोंनि इन्डियायाव 150 करोड़ सुबुंफोर दङ। बै 150 करोड़ सुबुंफोरनि मबाइलावथ' थाङाना, बेनि थाखायनो किसुमाना सार्च खालामना नायनांगोन आरो किसुमाना हमना ला नोंथांमोनाव बै मबाइलाव बे जाथाया थांखादो। आरो बे जाथाया ओरैबायदि जाहैदो, सासे लाइमोन, बेबो 16 बैसोनि, आरो बे ओरैबायदि मोनसे खामानि मावदो जाय खामानिखौ नोंथांमोना थाम्बनेइलाव नुनानै मिथिखादों जाहैनो हागौ। नाथाय आं दिनै भिडिअखौ बानायदो बिनि थाखायनो जोंनि बर'फोरनावबो बहुद बिदि अन्धबिश्वास हाबनानै थायो जे माबाफोर ताबिज गरसे लानानै बेमार हामनाय बा सोरबा अजानि दै जारिनाय जे बेमार हामनाय, बेफोरबायदि जेब्लाबो जानो हाया। आरो बेफोरबायदि जुदि जानायमोनबा बै अजा बेजाफोरा मानो केन्सारखौ दाबो फाहामनो हायाखै, बै अजाफोरा मानो दिनै डायबेटिसखौ फाहामनो हायाखै? बेफोर जाबाय जोंनि गोसोनि किसुमान बाथ्रा जायखौ जोङो फोथायनानै लायो। आरो बै फोथायनायावनो एसे एला मायोबा खामानि होयो। माबोरै खामानि होयो? दा अजाया नोंथांनो मोनसे ताबिज हरबाय गरसे, आरो बै ताबिजखौ लानानै नोंथाङा गोसो सिङाव सानबाय आं हामसिगोन, मानोना आं ताबिज लाबाय, आंखौ जेबो जानो हाला। बेफोरबायदिनो बै किसुमान अन्धबिश्वासा जोंनि बर'फोरनावबो दोङो। आरो बिदिनो बे गासै जि आङो भिडिअखौ दा लाबोनो सानदों, बे भिडिअ जाबाय छत्तीसगढ़आव सासे 16 बैसोनि लाइमोना निजेनिनो सालाइखौ हास'नानै शिव मन्दिराव दान होयो। आरो होनानै बै मन्दिरनि दरजा सरजा सब फांजोबनानै सिङाव हाबनानै बियो साधना खालामबाय थायो, माने फुजिबाय थायो। आरो बे बाथ्राखौ जेब्ला गामिनि सुबुंफोरा मिथियो, सोरबा पुलिसनोबो फन हरो। नाथाय पुलिसखौ बै गामिनि सुबुंफोरा बेयाव मन्दिराव हाबनो होआ। आरो हाबनो होयियाव दसे उनाव थेवबो बेखौ जेरैखि जाया गामिनि गावबुराजों रायज्लायनानै बे मन्दिरनि दरजाखौ सेफायनानै बै लाइमोनखौ बहननाय जायो। आरो बै लाइमोनखौ जेब्ला बहनो, बिनि अबस्थाया ओरैबायदि गाज्रिमोन, खुगाखैजा थैयानो थै, आरो बियो मन्दिर सिङाव गोलैनानैसो दंमोन। अब्ला नाय नोंथांमोन, जोङो जेसेबां इसोरखौ सिबिबाबो, जेसेबां जोङो इसोरखौ गोसो गोथारै बेफोरबायदि इसोरखौ मोननो लुगैबाबो जोङो बिदि मोननो थाङा। जेमान सालाय नोङा गोदना हास'ना होबाबो इसोरा बिदि नुजाफैया। आरो बे बाथ्राखौनो बिथांमोना बुजिनानै मोनासै आरो दिनै बेफोरबायदि खामानि मावदो। बै लाइमोना दाबो हस्पिटालावनो दङ, पुलिसफोरा लांनानै हस्पिटाल बेखौ एडमिट खालामहैयो। नाथाय बोसोरनैसो सिगां आरोबाव मोनसे गेदेर जाथाय जादोंमोन। बे जाथायाबो बै छत्तीसगढ़नि खाथि खाला एलेकायावनोमोन। आरो बे जाथाया ओरैबायदि जाहैदोंमोन, सासे बैसो जानाय हौवा मानसि, आरो बै हौवा मानसिया मा खालामो, कालिखौ सिबियोमोन। आरो कालिखौ ओरैबायदि बियो मोजां मोनोमोन जे गावनि सिगाङाव नुजाफैखायनो बियो एकदम मेन लामायाव फैनानै निजेनिनो गोदनाखौ हानानै लादोंमोन। आरो हानानै लानायाव दसे उनाव बै लामानि मानसिफोरा बेखौ हस्पिटालाव एडमिट खालामहैयो। नाथाय हस्पिटाल मोनहैबाथाय बियो डेथ जाबाय होननानै डक्टरफोरा एलाउ खालामो। गतिके बेफोरबायदि खामानिफोरखौ दा माव, मानोना इसोरा नोंथाङा गोसोआव जुदि मोजाङै सानदोंबा बेयावनो इसोर दङ। इसोरनि थाखाय खुनु स्पेसियेल जायगा गैया, नोंथांमोना गासैबो मिथिगो इसोरा जेरावबो दङ। बेनि थाखायनो इसोरखौ सिबिनो थाखाय मानसिफोरनो खोन्थिलायनाङा जे आं मन्दिराव थाङो। नोंथांनि गोसोआ मोजां जानांगोन, नोंथांनि साननाया मोजां जानांगोन, मानसिनि सायाव नोंथांमोना मा सानो
नोंथाङा सोरनिबा दुखु नुनानै नोंथाङा दुखु मोनो ना मोना बेफोरसो मेन माने इसोरनि जि मोननो गोनां फिथाइखौ बैयावसो मोनो नोंथाङा मानसिनि खोन्थिनानै एकदम दाबोरसे प्रसाद लानानै थांनानै एकदम दुगैनानै थांबासो दि इसोरा मोजां मोनो बेफोरबायदि नङा इसोरा नोंथाङा दुगै नोंथांनि गोसोआ माबायदि नोंथाङा गुबुन मानसिफोरखौ माबायदि सानो बिथांमोननि दुखु खस्थ'खौ नोंथाङा नुनानै दुखु खस्थ' मोनो ना मोना बा नोंथाङा हागोबाथाय सोरबा सुबुंखौ हेल्प खालामदों ना खालामाखै बैयावसो इसोरा सन्तुष्ट जायो बेखिनिखौ मिथिना लानो मोजां आरो बेफोरबायदि अन्धबिश्वासनि उनाव गिदिंबा माब्लाबा जायनिबो न'खराव बिदिनो जिउ गोमानो हागौ बिनि थाखायनो अन्धबिश्वासनिफ्राय गोजानाव था नोंथांमोना आरो बेफोरबायदि खामानिफोरखौ दामाव जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।